Uppl राजखान्थि हानजाया काति गासा फोरबोखौ बरायनायजों लोगोसे आबाद फोथाराव आलारि बाथि सावदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खारगाव गामियाव थानाय माइ आबाद फोथाराव थांनानै आलारि बाथि सावो आरो बे हाबाफारियाव बाहागो लादों Uppl राजखान्थि हानजानि नेहाथारि राजु कुमार नार्जारि, Uppl राजखान्थि हानजानि मिरु आइजो गांखंनि आफादगिरि एबा क'क्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ दिनैनि नैबे काति गासा सावनायनि गोथार फोरबोआव बयनिबोसिम UPPL दोलोनि बा UPPL हानजानि जानानै गोजोननाय बा हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। दिनै जों UPPL दोलो नाङैनो नैबे खारगामि गामियाव जोंनिनो माने फंबाय बिथाङा जोबोद गोख्रों आबादारि सासे निजुर उजिरनि नैबे माइ थिलि बा माइ फोथाराव जोङो फैनानै काति गासा बा माइनाव फोरबोनि नैबे माने जेवारि सावनायखौ जोङो फालिफैदों ज' नाङैनो। दिनैहाय आसिन दाननि जोबथा सान आरो गाबोनहाय कार्तिक माने दाननि पहेला थारिख आरो बेबो मोनसे हार्वेस्टिं फेस्टिभेल जोंनि आरो नैबे सारा माने जोंनि आसामावनो होनजायो बा जोंनि BTRनि फ्राय जोङो बेखौ नैबे कार्तिक गासा बा माइनाव फोरबो होननानै जेखौ जोङो माने गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों। जिहेतु आबादारि माने आबादारि जोङो जोंनि माने फ्राय माने बड'लेण्डआनो होन बा आसामानो होन फ्राय जों बांसिन जोंनि माने सुबुं सानखोआनो आबादारि आरो चिफ मिन्स अफ लाइभलिहुडआबो आबादानो आरो नैबे दिनै जोंनि नैबे हार्वेस्टिं फेस्टिभेलावहाय फ्राय बयबो नैबे जोंनि माइ गोरलै समावहाय नैबे माने जेवारि बाथिखौ सावनाय जायो जाहाथे फैगौ समावहाय माइनाव फोरबोखौ होनो जोङो बेखौ जाहाथे जोंनि गासिबो आबादारिया मोजां आबाद मोननानै जाहाथे जोंनि रांखान्थि बिथिङाबो गोख्रों जायो आरो जानाय लोंनायफ्रावबो जाहाथे जानाय बा जोंनि नैबे माने फैगौ समावहाय बयहाबो जाहाथे आंखाल जाया। दा बेहाय जोङो इसोर बा अबंलावरिनाव आर'ज गाबो आरो नैबे जेवारि बाथि सावनायाव मोनसे साइन्टिफिक रिजनबो दङ बाहाय। जिहेथु माइ गोरलै जाजेननाय बयबो जोङो बिदां बरहा जानायखौ लुबैयो। दा बाहाय नैबे जेवारि बाथि सावोबा बाहाय गोबां एम्फौ एनला जे माइखौ जानो फैयो बेबो बाहाय बे एम्फौ माने नैबे बाथियावहाय माने नैबे बाथि सावनायलाय बे एम्फौ एनलायाबो खमायलाङो आरो जोंनि बे माइ बिदाङा माने प्रडाक्शनाबो बांसिन जायो आरो दिनै जोङो सारा BTRआवनो जाहाथे बयहाबो जोंनि जेसेबांखिनि आबादारि बा खना खनला बा आसाम बा सारा भारतआवनो जाहाथे बयहाबो आंखाल जाया बेनि जोङो आर'ज गाबो आरो जाहाथे बयहाबो रांखान्थि बिथिङै आबादारि जानानै गोख्रोङै माने प्रडाक्शन खालामनो हायो बा आबादा मोजां जायो बेखौ जोङो UPPL हानजानिफ्राय इसोरनिसिम माने आर'ज गाबो आरो बयनिबोसिम दिनै नैबे गोथार काति गासा सावनाय बा नैबे माइनाव फोरबोआव जोंनि हामलायनायखौ जासिबाय। UPPL हानजानिफ्राय नैबे क'क्राझार टाउननि खारगामियावहाय जोङो दिनैहाय काति गासाखौ फालिफैदों। बयबो आलारि बाथि सावनानै बेवहाय जोङो बिमा माइनावनाव आर'ज गाबदों जाहाथे जोंनि आबादा मोजां जायो, जों माइखौ मोजाङै दिहुननो हायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव लोगोसे जोंनि आसाम रायजोआव गोजोन जाहाथे फैयो, बयबो जाहाथे बे आबादफोरखौ मावनानै जोङो जौगालांनो हायो, गोजोननि लामायाव हान्थिनो हायो, बयबो गोरोबलायनानै थानो हायो, रावहाबो जाहाथे जिउआव जेबो बिपद आफद फैया बेनि थाखायनो जों दिनै बेवहाय आलारि बाथि सावनानै जों आर'ज गाबफैदों आरो जिहेतु बियो मोनसे जोंनि दोरोङारि मोनसे फेस्टिभेल बेवहाय जोङो मोनसेया जाहैबाय दा बाख्रिफोरखौहाय माने खालि खालामनानै हमना लादो दान मोनसेसोनि गेजेरावनो गोदान माइ हाबसिगोन, गथिखे बेखौ उखैनायनि माने फेस्टिभेल होननानैबो बुङो। जिहेतु जोंनि गोजाम माइफ्रा जोंनि गोजाम आबादफ्रा जोबनानै थांजोबनानै गोदान आबादा जोंनि बाख्रियाव हाबसिगोन बेनि थाखायबो बेखौ माने फालिनाय जायो। लोगोसे
बेवहाय मोनसे साइन्टिफिक मोनसे माबाबो दङ जे दिनैहाय माइ ओंखारफुबाय थानाय समावहाय माइ बारियावहाय जों थांनानै आलारि बाथिखौ सावोबा माइखौ नस्थ' खालामग्रा एम्फौफ्रा बे अराव बारसोमनानै थैनानै थाङो आरो जोंनि माइ बिदांफ्रा मोजांसिनै ओंखारो बा माइ बिदांफ्रा मोजाङै थानो हायो। बेनि थाखायबो बे फोरबोखौ जों साइन्टिफिक भाबैबो फालिबोदों जुग जुगामि। दिनैनि बे कार्तिक गासानि दिनाव आङो फिन खनसेबाव जोंनि बड'लेण्ड रायजोनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय जोंनि UPPL हान्जानिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। गोसो गोरबोनिफ्राय जों आर'ज गाबबाय जाहाथे बयनिबो जिउआव मोजां फैयो, गोजोन फैयो, जौगानाय फैयो आरो जों बयबो मिलायनानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि बा समाजखौ मोनसे गोजौ फारसे लांनायनि जों हाबा मावलांनो हायो। बेखौनो दिनै जोङो दिनै बे कार्तिक गासानि दिनाव आर'ज गाबो। माहारिया जाहैबाय जोंना आबाद गाहाय माहारि। बर'फोरजों लोगोसे जोंनि जेसेबां जोंनि थागिबि माहारि दङ जों आबाद गाहाय माहारि। आबादानो जोंनि थांनानै थानायनि गुबै राहा। आबाद नङाबा जों थांनानै थानो हाया। आबादा जोंनि थै, आबादा जोंनि जिउ, आबादा जोंनि देहा। गथिखे जों आबादनि अनगायै जोंनि जिउआनो थानाय नङा। गथिखे आं साफ्रोमबो आबादारिसिम दिनै बे कार्तिक गासानि दिनाव साबायखर बावहरदों। बिथांमोना थांनाय दैज्लांसे बा जुग जुगनिफ्राय हाजार बोसोरनिफ्राय गावनि गोलोमदैखौ थैखौ गोलोमदै खालामनानै मोसौ मैसो बाहायनानै जोबोद खस्थ' खालामनानै आबाद मावनानै साफ्रोमबो भारतनि नोगोरारिल' नङा सारा पृथिबिनि नोगोरारिखौनो बिथांमोना जाहोयो। आबादारिफोर नङाबा जों थांनानै थानो हाया। बिथांमोना आबाद मावनानै दिहुननायनि थाखायसो माइ दिहुननायनि थाखाय, मैगं दिहुननायनि थाखाय जों थांनानै थानो हायो बेफोरखौ जानानै। गथिखे दिनैनि बे कार्तिक गासानि दिनाव बिथांमोनखौ आं आथिङाव खुलुमहरबाय आरो मान जासिहरबाय आरो आङो बिथांमोननि गोलाव जिउनि इसोरनाव आर'ज गाबहरबाय आरो आं मिजिंथियो बिथांमोना बेबायदिनो अराय सम आबादखौ गोजोरै मावलांबाय थागोन आरो समाज जौगानायावहाय जेब्लाबो बिहोमा होलांबाय थागोन। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।